इसोरनि बोसोनखौ इच्छा मबाइलखौ लानोथ' बिराद मोजां मोनो आरो आइफनब्लाथ' एसे देखायनानै एसे आइफन दंलायलायो आंनाव होयो बहायो बाइबेलखौ लानानै मोजां मोनो हा बाइबेल बायसेबां गिदिर अबाव लानोब्रा इसोरनि बोसोन नांगोन सिख्लाफोर सेंग्राफोर बोसोन फरायनांगौ आरो बे बोसोनाव थायाब्ला आंनि बुंनायाबो राइट रं बेखौ नोंसोर बुजिनाय नङा इसोरनि बोसोन नांगोन आरो अब्लासो नोंनि फोथायनाया एक्टिभेट जागोन विदाउट हिज वर्ड मालाबा बे एक्टिभेट जानाय नङा बेखायनो बुंदों the entrance of the word bring light होननानै बुंदों जेब्ला जों गितमालानि 119 130 आव जेब्ला जों नायगोन बेवहाय नोंनि बाइबेलआ जाहैबाय बोसोना जेब्ला आंनियाव हाबगोन आंनियाव फैगोन बे आंनो स्रां होयो होननानै बुंनो हायो माने इसोरनि बोसोन नांगौ नोंनि फोथायनायाव